जोङो खुनु मालायनि धोरोमाव जों दिनै जों माने बाथौ सिबियारिफ्रा जों दुर्गा फुजा कालि फुजा बे तामसिक फुजायाव जों बाहागो लाफानो नाङा। दिनै जोबोद मोजां मोनदों बाथौ सान दिनै गुबुन गुबुन नियम निथिजों बर'फ्रा बाथौखौ फालिब्लाबो दिनै मोनसे बाथौ परिसयजोंनो जोङो जे मोनसे माने बाथौ सान हिसाबै गनायथि मोनबाय। आसाम सरकारा दिनै बे दिनखौ बाथौ सान होननानै माने गनायथि होबाय आरो सारा आसाम नाङैनो दिनै बेखौ फालिनायनि गेजेरजों दिनै कर्ट कासारि गासिबो बन्द जाजोब्बाय। जोबोद मोजां आरो बर'फ्रा दिनै जेसेबांखि गुबुन गुबुन नियम निथिजों बाथौखौ सिबिया मानो बयबो जाहाथे गावजों गाव मुगैलायनाय हिंसा हिंसि खालामनाय बे बाथौजों बै बाथौजों रायखोमानाय जाहाथे जाया, खौसेनो थायो, खौसेनो जाहाथे बाथौखौ मानियो। आं बेखौ बयखौबो माने खावलायदों दिनै माने बे बाथौ फोरबो फालिनायनि गेजेरजों आं मोजां मोनदों। आरो जोङो ज' जानांगोन बाथौ सिबिग्राफ्रा, मानोना जोंनि धोरोमा बाथौआनो, जोंनि सिनायथिया बाथौआनो। जों गावनि बाथौ धोरोमखौ गारनानै जोङो खुनु जाथिनि सिनायथि होनो हाया। बाथौ धोरोमानो जोंनि जाथिनि सिनायथि आरो बाथौ धोरोमाव जोंनि राव हारिमु कला कृष्टि सिनायथि गासिबो दंजोबो। जोंनि जारिमिन बे बाथौआवनो दंजोबो गासिबो। ओंखायनो दिनैनि दिनाव जे नैबे खासियाबारि फोथाराव जे रायजोफ्रा लिंहरनानै बेयाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरनानै बुंथिनो थिननायखाय आङो फंनैसो बाथ्रा बुंहैनानै जोबोद मोजां मोनबाय। आं बयबो रायजो राजाखौ धन्यबाद होदों बेनि थाखायनो। बाथौ सिबियारिफोरखौबो दुर्गा फुजा कालि फुजायावहाय फालिफानाय नुनाय मोनो, बिनि सोमोन्दै सारा मा बुंगोन बाथौ सिबियारिफोरनि? आङो मालायनि फुजा होनायखौ आङो माने हेंथा खालामा, खिन्थु माने दुर्गा फुजा कालि फुजाया जोंनि धोरोम नङा, जोंनि फुजा नङा। बर'फोरनि फुजा आलादाखा बाथौ फुजा, आरो बाथौ फुजाया खुनु माने दुर्गा फुजा खेराइ फुजाजों लोब्बा गैया। आरो बे बाथौ फुजानि जायनाखि जोनोम बियो दिनैनि जोनोम नङा, बे हाजार हाजार लाख लाख बोसोरनि जोनोम। बियो बर'फ्रा जेब्लानो प्रिथिबियाव जन्म जाफैदों, बर'फ्रा प्रिथिबियाव फैनाय लोगो लोगोनो बाथौ धोरोमखौनो बर'फ्रा आजावना लादों। बे बाथौ धोरोमा बिराद फुराना, बेखायनो बे कालि फुजा बे दुर्गा फुजा बेजों जोंहा जेबो लोब्बा गैया। आरो बेफोर ओरैनो तामसिक दानि फुजाफ्रा जों नुयो, बेजोंखौनो धोरोम फुजा खालामनाय जाया। इसोर फुजानायखौ जों मोननो मोना, जों नुनो मोना बेयाव। ओंखायनो जोङो जोंनि बाथौखौ फुजिनांगौ। आरो आङो बुरन्जिनि बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे बर'फ्रा गोदो गोदाय सिब्रायारि माने साइबेरिया बेयाव थायोमोन होनना बुंदों गोबां पण्डितफ्रानो। प्रफेसार एडल्फ बिसोर माने बुंदों बर'फ्रा माने साइबेरियानिफ्राय फैनाय होनना बुंदों। हाजार हाजार लाख लाख बोसोर बर'फ्रा साइबेरियाव दंमोन। साइबेरियाखौ बुंदों सिबोराय थाग्रा जायगा, सिबोराय भगबान इसोर सोरजिगिरिया साइबेरियाव थायोमोन। बे साइबेरियानिफ्रायनो बर'फ्रा फैजेननाय। बे बर'फ्रा सिबोरायारि, बे सिबोरायारि बर'फ्रा बाथौ सिबिना फैनाय। बेखायनो बाथौ धोरोमखौ जों नागारनाङा आरो बाथौ धोरोमखौ गारनानै जोङो नैबे बे दुर्गा फुजा होनाय कालि फुजा होनायाव जों बेयाव गोसो होनानै जों नांथाबनाङा। आरो बेफोरजों जोंनि धोरोमा दिनै माने गुबुंले जाबोगासिनो दं। जोंनि धोरोमाव गुबुन धोरोमा हाबसननानै जोंनि डिसिप्लिनखौ, जोंनि राव हारिमु कला कृष्टि, जोंनि माने फोथायनाय, जोंनि जायनाखि रिथि निथि नेम खान्थिफोर, जोंहा धोरोमाव जे खान्थिफोर दंमोन, नेमफोर दंमोन, बेफोर नेमफ्रा दिनै माने गोमालांनो नागिरदों। गथिखे आं बयबो खावलायो जोङो खुनु मालायनि धोरोमाव जों दिनै जों माने बाथौ सिबियारिफ्रा जों दुर्गा फुजा कालि फुजा बे तामसिक फुजायाव जों बाहागो लाफानो नाङा।